खुलुमबाय आं रिजु दैमारि जेनेरेल मेनेजार बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन आरो नोंथांमोना मिथिखागौ एज ए बिडि भकेसनेल इनस्टिट्यूट जों माखासे भकेसनेल ट्रेनिंफोरखौ प्रोवाइड खालामगासिनो जों आईटी नि ट्रेनिं होगासिनो बिभक बेचलर इन भकेसनेल बे डिग्री प्रग्राम जों प्रोवाइड खालामगासिनो बाट बिनि अनगाबो जोङो माखासे सर्ट टार्म ट्रेनिंफोरखौ जों होबोबाय थादों सिगांनिफ्रायनो थिग बेबायदियैनो दा जोङो माखासे सर्ट टार्म ट्रेनिंफोर जों लन्च खालामदों बाट बिनि सिगाङावनो जोंनियाव माखासे रिक्रुटमेन्ट दङ जोंनियाव माखासे पजिशनफोर दा खालि दोङो भेकेन्ट दोङो जों हायार खालामगासिनो स' जोंनियाव दायो इन्सट्राक्टर इन इलेक्ट्रिशियाननि इन्सट्राक्टर जोंनियाव मोनथाम पस्ट खालि दोङो नोंथांमोना सोरबा सोरबा आंनियाव सोंहरबाय थायो कमेन्टफोराव आरो माखासे मेसेजफोरबो हरो जे पस्टफोर खालि दोङो ना गैया होननानै स' जों बांसिन पस्टफोरा जोंनिया बिदिनो सब टेकनिकेल गोजा जायो जों बांसिन बिभक खालामनाय आईटीआई खालामनाय बा इन्जिनियारिंफोर खालामनाय बेफोरखौल' जों हायार खालामो आरो जोंनियाव बांसिन पजिशनफोरानो टेकनिशियानफोरनि थायो स' दायो जोंनियाव इलेक्ट्रिशियाननि पजिशन दोङो खालि मोनथाम पजिशन दोङो मेल खालामनो हागोन नोंसोरनि सिभिखौ सेन्ड खालामनो हागोन आं बेखौ शेयार खालामगोन मेल आईडीखौ स' नोंथांमोना जुदि आईटी इलेक्ट्रिशियान आरो बिभक बा एमभक इन इलेक्ट्रिकेल डिप्लोमा इन इन्जिनियारिं इन इलेक्ट्रिकेल जुदि नोंथांमोना खालामनाय बा फरायनायबोला आरो जुदि 1-2 इयार्स जुदि एक्सपिरियेन्स दङबा नोंसोरनि सिभिखौ जोंनो सेन्ड खालामनो हागोन बेजों लोगोसे जोङो माखासे सर्ट टार्म ट्रेनिंफोर जों लन्च खालामगासिनो फ्रि अफ कस्ट जागोन बे जों बेयाव बे फ्रि अफ कस्ट ट्रेनिं बेयाव थाइसेबो फैसा होनाङा बे 3 मान्थनि डिप्लोमा ट्रेनिं स' बेयाव जोङो वेल्डिं एन्ड फेब्रिकेशन वेल्डिं आरो फेब्रिकेशन वेल्डारनि जों 3 मान्थनि ट्रेनिं होगासिनो बेजों लोगोसे जों इलेक्ट्रिशियाननि जों ट्रेनिं होगासिनो बे 3 मान्थनि ट्रेनिं आरो बे कमप्लिटलि फ्रि अफ कस्ट बेयाव थाइसेबो फैसा होनाङा जुदि उदालगुरिनिबा नोंसोरो थांलाय फैलाय खालामनो हागोन जुदि गोजाननिबा एसे गावनि थानाय बेबस्था खालामना लानो हागोन बा जोंनियाव हस्टेल दोङो हस्टेल फिसखौ पे खालामनानै हस्टेलाव थानो हागोन जुदि उदालगुरिनि बाहेरनि बाला आरो 3 मान्थनि पुरा कमप्लिट प्रेक्टिकल एन्ड थिउरि ट्रेनिं जागोन ओमफ्राय 3 मान्थनि उनाव नोंसोर सार्टिफिकेट मोनगोन आरो बिनि अनगा नोंसोरो प्लेसमेन्टबो मोनगोन जों दायो गोबां प्लेसमेन्टफोर होगासिनो जोंनि आईटीआई पास आउट स्टुडेन्ट जानो हागौ बिभकनि पास आउट जानो हागौ जों प्लेसमेन्टफोर होगासिनो स' बेनि थाखाय प्लेसमेन्टनि थाखाय जेबो उसुबिदा गैया ट्रेनिं जोबनाय लोगो लोगोनो नोंसोरो बे प्लेसमेन्टखौ मोनगोन स' जोंनियाव दायो वेल्डिं एन्ड फेब्रिकेशन आरो बेजों लोगोसे इलेक्ट्रिशियान आरो बेनि अनगा हिन्जावसाफोरनि थाखाय जों हस्पिटालिटि मेनेजमेन्टनिबो जों ट्रेनिं होगासिनो एडमिशन अपेन 3 मान्थनि सार्टिफिकेट कर्स बेबो फ्रि अफ कस्ट पुरा थानाय जानाय गासिबो फ्रि जागोन बे ट्रेनिङा फ्रि थानाय जानाय गासिबो फ्रि सार्टिफिकेट मोनगोन ट्रेनिं कमप्लिट जानायनि उनाव आरो लोगोसे जोबोर मोजां मोजां माबाफोराव हटेलफोराव प्लेसमेन्ट मोनगोन स' बेखौ जोङो कलाबरेशना रुटा एपिपिआईटी जों कलाबरेशनाव मावगासिनो ट्रेनिं पार्टनारा जों बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन इन कलाबरेशन विथ एपिपिआईटी रुटा स' गासै ट्रेनिंफोरा रुटायाव जागोन आरो जोबोर मोजां मोजां हटेलफोराव प्लेसमेन्ट जागासिनो रुटाया अलरेडि बेफोर ट्रेनिंखौ सिगांनिफ्रायनो प्रोभाइड खालामबाय थादों आंबो रुटायावनो दङ सिगां रुटायाव जोबोर मोजां मोजां गिदिर गिदिर हटेलफोराव बिनि प्लेसमेन्टफोरा जायो आरो मोजां साख्रि मोनगोन बिनि उनावबो स' बे 3 मान्थनि सार्टिफिकेट ट्रेनिं बे हस्पिटालिटि मेनेजमेन्ट बांसिन जों बेयाव हिन्जावसाफोरखौ प्रेफार खालामो स' बे कमप्लिटलि फ्रि अफ कस्ट जागोन थानाय जानाय गासिबो फ्रि स' जों दायो मोनथाम सर्ट टार्म ट्रेनिं जों प्रोभाइड खालामगासिनो वेल्डिं एन्ड फेब्रिकेशन 3 मान्थनि कमप्लिटलि फ्रि अफ कस्ट 3 मान्थनि इलेक्ट्रिशियान बेबो कमप्लिटलि फ्रि अफ कस्ट वेल्डार आरो इलेक्ट्रिशियाना हौवासाफोरनि थाखाय फर्मेल अनलि आरो बेयाव जोङो फ्रि बेजों लोगोसे जों हस्टेलखौ जों प्रोभाइड खालामाखै जुदि नोंसोर हस्टेलाव थायोबा हस्टेलजों फेसिलिटिस दङ जोंनियाव खिन्थु बेखौ नोंसोरो पे खालामनानै थानांगोन हस्टेलनि फैसाखौ होनांगोन बाखि ट्रेनिङा फ्रि अफ कस्ट आफ्टार कमप्लिसन अफ ट्रेनिं नोंसोर सार्टिफिकेट मोनगोन प्लास प्लेसमेन्ट 100% जों प्लेसमेन्ट होगोन बेनि अनगा हिन्जावसाफोरनि थाखाय जों हस्पिटालिटि मेनेजमेन्टनि जों ट्रेनिं होगासिनो बेबो फ्रि अफ कस्ट 3 मान्थनि सार्टिफिकेट ट्रेनिं बे ट्रेनिं पार्टनारा जोंहा रुटा आईटीआई ट्रेनिंफोरा रुटा आईटीआईआव जागोन बेबो सेम थानाय जानाय गासिबो फ्रि हस्पिटालिटि मेनेजमेन्टआव हस्टेलाबो फ्रि जागोन जानायाबो फ्रि ट्रेनिङाबो फ्रि आफ्टार कमप्लिसन अफ ट्रेनिं बेयावबो नोंसोर मोजां सार्टिफिकेट मोनगोन बेजों लोगोसे प्लेसमेन्ट 100% जों प्लेसमेन्ट प्रोभाइड खालामगासिनो स' नोंसोरो स्क्रिनाव कन्टेक्ट नम्बर नुगोन आं कन्टेक्ट नम्बरखौ शेयार खालामगासिनो स' कन्टेक्ट नम्बराव नोंसोरो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो जोंनि अफिसखौ नोंसोर मिथिखागौ बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन साबकाइटि उदालगुरि बेयाव नोंथांमोना फैनानै जोंजों मोजाङै बेनि सोमोन्दै डिसकास खालामफैनो हागोन काउन्सिलिं खालामफैनो हागोन आरो डाइरेक्टलि नोंसोर फन खालामनानैबो सोंहरनो हागोन बेनि एलिजिबिलिटिया जास्ट 10 पास जाबानो नोंसोर बे मोनथाम ट्रेनिङाव नोंसोर एडमिशन लानो हागोन वेल्डार इलेक्ट्रिशियान एन्ड हस्पिटालिटि मेनेजमेन्ट जास्ट मेट्रिक पास जानांगौ फ्रि अफ कस्ट ट्रेनिं 3 मान्थनि आरो प्लेसमेन्टखौ नोंसोर ट्रेनिं कमप्लिट जानायनि उनाव मोनगोन बेनि बादै जुदि नोंसोरो जबनि थाखाय जुदि सानदोंबा जोंनियाव बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसनाव जोंजों लोगोसे खामानि मावनो साख्रि मावनो होनना सानदोंबा नोंसोरनि सिभिखौ बे मेल आईडियाव शेयार खालामबानो जाबाय आईटी इलेक्ट्रिशियान विथ गुड एक्सपिरियेन्स जों बांसिन एक्सपिरियेन्सखौ जों प्रेफारेन्स होगोन बेनि अनगा बिभक एन्ड एमभक इन इलेक्ट्रिकेल सिस्टेम एन्ड मेन्टेनेन्स एन्ड डिप्लोमा इन इन्जिनियारिं इन इलेक्ट्रिकेल
जुदि बे क्वालिफिकेसना नोंसोरनियाव दङबा नोंसोर डेफिनेटलि बे पजिशननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन थेंक इउ